बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय नै आङो दिनैहाय दंफैयो सोरनिबा न'आवहाय आरो बे सोरनि न' ओमफ्राय आङो बिसिनाव मानो फैदों आरो आङो बेजोंहाय मानो रायलायनो नागिरदों आरो बेयो बबे गामिनिमोन मोनसे समावहाय दायो अबावहाय आरो अबेनि एक्सुवेलि बे मानसिया मा मानसिमोनथाय आं बेखौ मिथिया आरोना दा रायलायबासो मिथिसिगोन मानसिखौ नायनानै नोंसोरो बै समावहाय माने मा जाहैबाय हिनजावफ्राथ' बिनि खुनु माबा थाया नालाय जायजोंहाय हाबा जायो बा जेरै दैया जाययाव दोनो बिनिनो महर लायो नालाय ओंखायनो हिनजाव माहारि हिसाबै आरोना बेथ' जेनेबा दिनैसिम हाबा जानाया खै बोसोर जाखो ओमफ्राय आरो गथ' गथायबो जाबाय दा आरो माने एसे मोजां गाज्रि रायलायग्रोनोसै बियो भाषा रोंना रोङाथाय ना रोंबायना नों राव रोंबाय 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 नों एक्सुवेलि फार्स्टआव मामोन मिसिं मा मिसिं फैगौना दलेमोन कुटुमसो जोंहा कुटुम ना कुटुमा असलि मिसिं ना नक्लिमोन असलि ओमफ्राय दायोथ' नों मा जाखो दा बर' नार्जारि जाबाय आदसा होमबा नोङो मा होनो दाथ' जेनेबा मिसिंफोरावथ' माखासे बिराद खस्थ' मावोलै हाबा जानाय लोगो लोगो नङा होमबा ना बन लायनाय ना गुरनाय अबा हाजोआव बायदिसिना लायनाय ना बनाथ' सिनोमोन खोमा ना मिसिंफोरा दाबो अबेबा जायगायाव सिननायालाय सोरबा ओमफ्राय दा नों बन सिनो रोंना रोङा रोङा आदसा ओमफ्राय नों हाबा जानाय खै बोसोर जाखो जाबाय 10-12 बोसोरसो 10 बोसोर 12 बोसोर जाबाय माने बै समाव माबायदि बर' रोङामोन फार्स्ट फैजेननायाव होमबा बोरै गिदोंमोन नामा जेनेबा फैजेनबा मा रायलायनाय जादों इदि सानोमोन आरो रायलायनायफोरखौ आदसा होमबा दा माने पारफेक्ट जाजोब्बाय ना जाबाय एसे बारा जाजोबाखै एसेल' होमबा दायो नोङो ओमफ्राय मा गोसोफ्राव माबा मोनसे साननाय दं नामा नोंनावहाय दा गैला जेबो नङाब्रा जेनेबा आङो बै समाव साला बर'नाव फैयालासिनो मिसिंनावनो थांनायबा हामगौमोनलां होननानै बेफोरबायदि साननायफोर मालाबा फैयो नामा फैनायालाय फैयाना फैया दा दाथ' आङो अबेबा जायगायाव अबेबा जायगायावसो दै अबेबा जायगायाव माने मिसिं बुवारिफोरखौहाय नुदों माने ओरैबायदि खस्थ' खालामोलै आयु माने ना खिन्थु जोंनि माखासे बर'फ्रा बेफोरबायदिखौहाय बारा खस्थ' खालामा ना दाथ' जेनेबाथ' आरो नोंसिनाथ' टाउन खाथिबो जाबाय नामा खस्थ' खालामनाङा आरो जेबो खस्थ' खालामनाङा ना ओमफ्राय नों मालाबा सानो नामा साला आङो बर' हौवाजों फैनानै एसे जाम्ब्रबायसोहाय मिसिंजोंनो थांनांगौमोन खोमालां होनना सानो नामा मालाबा सानबाथारा दा सानमाराखै दा मोजाङानो एखेसो अब्लाबो माने गोसोफ्राव सानोमोन खोमा गावनि जाथिसिम थांथारनायबा माबा मोनसे जागौमोन खोमा ना फार्स्टफोराव इदि एसे एनै सानोमोन आरो भाषा रोङामोन नालाय दाना रोंजोब्बाय नालाय सानला ओमफ्राय दा जेनेबा गोसोआव नोंना माबायदि मोनदों दा जेनेबा बर'जों हाबा जानानै मोजाङानो ओमफ्राय दा माखासे जेनेबा मिसिं हारिफोरखौहाय दा जेनेबा नों मा बुंनो सानो जेनेबा बर'फोरनाव फैबा माबायदि बा मिसिंफोरनावनो थाङोबा माखासे खस्थ'नि बेलायावहाय नोंथ' जेनेबा माखासे बर'फोरनि नेम निथिफोरखौ मोनजोब्बाय माखासे खस्थ'नि बेलायावहाय माबायदि जेनेबा नोंनिबा मोजां बर'फोरनाबो बिदि आरो ओमफ्राय दा जेनेबा ओमफ्राय दायो नोङो गथ'खौहाय मा फोरोंदों बर'आव फोरोंदों ना मिसिं फोरोंखो इंलिसावसो फोरोंदों नङा रावखौहाय रावा बर'आनो आदसा मालाबा बिबैफोरनाव थांबा मा रायलायो नोंना फिसालाया फिसालाया बिबैफोरजोंहाय हिन्दीसो रायलायो आंना फिसालाया ओजोंहाय मिसिंखौबो बुजिजोबो आरो मिसिंबो रोंगौ हाब नों फोरोंजोब्बाय नोंबा बुजिजोबो ओमफ्राय रायलायनो रोङा ओजोंहाय बिबैमोनाव थांबा मा हारसा रायलायो ना मा रायलायो हिन्दीसो रायलायो बिबैमोना रोंगौना हिन्दी बिदिनो एसे एनै रोङो आदसा ओमफ्राय नों खै बोसोर जाखोनदों हाबा जानाया 12 बोसोरसो जाबाय खोमा 12 बोसोरसो जाबायना आदसा होमबा गोसोआव मोजां मोननाय दंना दाबो हौवाफ्रा नोंखौ मालाबा रायो नामाब्रा बेलेग जाथि मा जाथि होननानै राया सोरनाबा रायलाबाय खोमालै गोसथोलायना लानायालाय बहा गोसथोलायनायसो गोसथोलायना लानाया रायो खै बोसोरसो गोसथोलायनाय नोंसोर होमबा बिदिनो बारा गोबाव जायाखै होमबा गोसथोलायनायसोना आरोना खारफाबोनाय ना खावना लायनायब्रा नोंसोरलाय
बिदिनो खोनादों बाबाय होमबा फार्स्टआव सोर गोसोथोजेननो गोरलायब्रा नोंना गुमैया नोंना गुमैयासो आदसा नोंना गुमैया गुमैया मा जाहैबाय ना आंनि बिब'बो जायो नालाय सोमोन्दोआव ओंखायनो एसे आं रायलायबाय आरो ना मा जाहैबाय जोंहा जेनेबा जोंथ' दा सानैजों आङो बेखौ बिब'सो जाहैबाय नालाय ओंखायनो माने सोमोन्दोआव बिब' जाहैबाय मानो होनना बुङोबा आंनि मिसेसनिफ्राय फरियाल जायो नालाय ओंखायनो आङो सिगाङावनो एसे रायलायनो सानदोंमोन आङो थेवबाबो माने रायलायनाय जायासै दिनैहाय आं सानबाय ओरैजाय आङो ओरै हाजो फारसेखै थांनायाव आङो माने मा सानबाय एसे दिनै हाबलांनोसै आं बिस्रानाव होननानै रायलायलांनो मानसिखौ लोगो मोना होननानै नाथाय मानसिखौ लोगो मोनबाय एसेबो रायलायबाय बे जाहैबाय जोंहा नोलोबारि एकदम प्रपारावनो दै आङो नुदों आरो ना माखासे मिसिंफोरनि माखासे जिथुनाखि नेमफोरखौहाय आङो जाय जायगायाव खामानि मावोमोन बै जायगायाव माने मिसिं कमिउनिटिनि एकदमबारे जायगामोन आरो बे जायगायाव आं माने खामानि मावनाय समाव नुदों माने माखासे हिन्जावफ्रा माने हाबा जानाय लोगो लोगो बिथांमोननिया माने आं जाय जायगायाव दंमोन बिथांमोना मा जाहैबाय एखेबारे माने ओंखाम थफ्ला लानानै सिखा लानानै माने बन लायनो बिसोरो माने थाङो आरो ज'नो बिहामजो बिखुनजो एखेबारे ज' थाङो ना बिसोरना बबेबा जायगायावहाय माने बन नागिरनाय बेफोरबायदि ओमफ्राय आरो जोंनि जायगायावनो माने मिसिंफोरबो दंखायो नालाय ओमफ्राय आंबो बिसोरनि माखासे माबाफोरखौ मिथियो मानो होनना बुंबा इसोरनिया जेला माने मोनसे समावहाय दाथ' एसे खमायबाय दाबो माने बन नागिरनायफ्रा दङ बा ना गुरनायफ्रा बिराद बिथांमोना दाबो मुखुबथार ओमफ्राय माने मा जाहैबाय मोनसे समावहाय बिथांमोननि एकदम हिन्जावफ्रा बन सिननाया माने आंनो बा सोरबा हौवाफ्रानो बेफोरबायदि थौ थाव होननाय माने बन सिननो हायाबो जानो हागौ रुवाजों खिन्थु बिसिनि हिन्जावफोरा बाब नुबा माने आसुरित जागोन आरोखि ओरैबायदि माने बोलोगोरा आरो मोनसे समावहाय माने हालौबावोसोमोन बिसिनि माखासे हिन्जावफोरा आरो आलि खोबावोसोमोन आरो दांग्रि बानबावोसोमोन आजिखालिसो एसे समायबाय माने खमायबाय आरो ना आजिखालि दाबो सोरबा मावो मिसिं हिन्जावफ्रा ना नोंसिनि दिनाव नोंसिनि बाबामोन आइमोनाबो मावदों नामा इदि जोंनालाय इदि आंखौ जोनोम जायैयावनो आदि होयोमोन आरो आदसा मावा अब्लाबो जेनेबा गामिफ्राव बेफोरबायदि मावोमोन आरो ना गामिफोराव मावो बेयावबो नुफैदों मावनाय नुफैदों एवबा बे खाथिफ्रावथ' दं दाना ओंखायनो आङो मानेबा जाहैबाय जा बिब'बो जाबाय नालाय जों एसेबो रायलायबाय आरो बेखौनो माखासे दिन्थिबाय आरो ना नोंथांमोननोहाय माने गावनि माबा होननासो रायलायदों दै जोङो मा जेनेबा फरियाल हिसाबैसो रायलायबाय बा बेखौनो सानबाय आङो एसे माने बेखौनो ओरैनो एसे रायलायनायखौनो एसे भिडिअ बानायबाय ना नोंथांमोननो एसे दिन्थिबाय दा आरो गोसथोनायलायनासो फैलायलाय नालाय आजिखालिथ' फ्रायानो गोसथोलायलायनासो फैखायो आरो गोदोना मा जाहैबाय माने आलदामोन दानिया मा जाहैबाय दानिया माने जाथिनि खुनु खोथायानो फैला सोरबा मिरि सोरबा बर' सोरबा हारसा देउरि खुनु खोथायानो गैला जायजों मोजां मोनलाय बिजोंनो हाबा जालायनानै मालाय मोजां ग्रें ग्रेंनि रायजो जालायबाय दं आरोखि खिन्थु गोदोनि आबै आबौनि दिनावसो माने बेलेग जाथिखौ लाबोबा दाय जायोमोन बा ओरैबायदि माने माबा जाबाय सुवा जाबाय माबा मोनसे जाबाय हेन थेन खोथा बेफोरबायदिमोन आरो खिन्थु जोंनि नैबे माखासे ट्राइबेलफोरनि माबायाव दासिमबो बिदिया माने जेबो सानला खिन्थु नैबे हारसाफोरनि जादाव बा हारसाफोरनि नेमफ्रावहाय दाबो बेफोरबायदिया दं माने बेलेग जाथिनि बिहामजो लाबोयोब्ला माने धन सम्पति नागिरनाय बा माबा मोनसे जुदि धन सम्पति लाबोनो हायाबालायनो माने बिहामजोखौ बायदिसिना अयथासार खालामनाय बा हेन टेन बायदिसिना खोथा ससियेल मिडियाफ्रावबो बिराद नुयो आरोखि खिन्थु नैबे जोंनि बर' बा ट्राइबेल एरियाफ्रावहाय बैफोरबायदिया जेनेबा बिराद खम माने गैयानो होनजायो जोंनि नैबे एरियाफ्राव आरो खिन्थु बेलेग साइडफ्राव थानो हागौ थेवब्लाबो जोंनि नैबे ट्राइबेलनिफोरावहाय बेफोरबायदि जेनेबा हिन्जाव लाबोनायनि बेलायावहाय थाखा फैसा धोन दौलत लाबोफालायनाय मोनबोफालायियावबो माबा मोनसे खालामनाय बिहामजोखौ होखारनाय अयथासार खालामनाय बेफोरबायदिखौ जों नुनो मोना आरोखि जोंनि माखासे नेम निथिफ्राव खिन्थु हारसाफोरनि एरियायाव दासिमबो बैफोरनि थाखा फैसाखौ लानानैनो माने हिन्जावखौहाय होखारहरनाय बिहामजोखौ माने अयथासार खालामनाय बेफोरबायदि जाथाय जोंनि एरियायाव दाबो नुदों आरो स्वयं माने आं जाय जायगायाव दायो खामानि मावो बे जायगायावनो बे आंनि अफिसनि स्टाफआवनो सासे दङ बेफोरबायदि बिहामजोखौहाय माने गोजाननिफ्राय लाबोनो माने माखासे थाखा फैसा धन दौलतनि जेनेबा लाबोनो हायियाव बिहामजोखौ ओरैबायदि अयथासार खालामनानै होखारहरनानै एकदम हिन्जावा माने केस होलायलायनाय बेफोरबायदि जाथाय आरो जाहाथे बैफोरबायदि जाथाया जानाङा जोंनावहाय आं बेखौनो खावलायो आरो जुदि जायोबाथ' मा जानो बेखौथ' बुंनोथ' जेबो हाया खिन्थु जाथावै जाथायफोरखौ जायोबा बोरैबाबो एसेबाबो गोसोआव बोरैबा मोनो आरोखि माने खोनाबा नुबा गोसोआव बोरैबा मोनो मा ओंख्रि जाखो अमा बेदरजों मैथा हाब अबाव मोनदों नोंथ' अमा बेदरखौलाय न'आवनो बुथारदोंमोन आदसा बेमार जायाखै नोंसिनिखैजाय बेमार जादोंना जायाखैमोनथाय आदार जायै जादोंमोन एसे आदसा